हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै आं भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना मिथिगौ दुरान्ड कापआ जाथारसिगोन क'क्राझारनि साइ स्टेडियामाव। बेनि रोखा पिक्साराबो फैबाय। दा 30 जुलाइनि 3 PM आव जागोन खेलाया। आरो बै सानखालि जागोन बड'लेण्ड FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC नि गेजेराव। बेनिफ्राय 3 आगस्ट सेटारडे 4 PM आव जागोन उड़िसा FC भार्सेस बर्डार सिकिउरिटि फोर्स FT बेनि गेजेराव। ओमफ्राय 6 आगस्ट 4 PM आव जागोन टुइसडे उड़िसा FC आरो बड'लेण्ड FC। बेनिफ्राय 9 आगस्ट 7 PM आव जागोन फ्राइडे, बे जाहैगोन नर्थ इस्ट इउनाइटेड FC भार्सेस बर्डार सिकिउरिटि फोर्स FT। बेखौ दासो होनखांबाय। बेनिफ्राय 12 आगस्ट 7 PM आव जागोन बड'लेण्ड FC भार्सेस बर्डार सिकिउरिटि फोर्स FT। मानडेआव जागोन बेयो। बेनिफ्राय 16 आगस्ट 7 PM आव जागोन बेयो नर्थ इस्ट इउनाइटेड FC भार्सेस उड़िसा FC। दा बे पिक्सारा फैबाय। जिखियानो जाया मानो नोंथांमोननि बादिब्ला बड'लेण्ड FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC बे मोननैनि गेजेराव बे जानो गोनां फुटबल बादायलायनायाव सोर देरहागोन? बेनो गिबि खेला क'क्राझाराव 30 जुलाइआव जागोन बियो 3 PM आव नर्थ इस्ट भार्सेस बड'लेण्ड FC। मार हिट जागोन, नोंथांमोना नायनो दागारथार बड'लेण्ड FC आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FC। आरो नोंथांमोना एसे आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालामनानै बुंहरजागोन सोर देरहागोन बादि बेखौ। दा नर्थ इस्टआथ' एसे माबा गोरलै टिम नंखाया। नर्थ इस्ट टिम बायदिया बे ISL गेलेयो नङा होमबा? ओमफ्राय दा बड'लेण्ड FCआसो गोदानसो। दा खेलाया गोबां बादायलायनाय जुजिलायनायनि गेजेराव जागोन, टाफ जागोन। ओमफ्राय आङो मोनसे थाम्बनेइल होखादों। बड'लेण्ड FCआव गोदान कच फैदों। बिथाङानो जाहैबाय मामोन बियो? क्लेन परकाट सिमली। बिथाङा माबानि मेघालय शिलंनि। दा बिथाङा बड'लेण्ड FC खौ दैदेनगोन कच महरै। बिथाङा लाइसेन्स मोननाय। दा बिथाङा बड'लेण्ड FC खौ दैदेनगोन। आरो ओरैनो आं खोनादों चिरां दुवार FC आवबो बिथाङा फोरोंगोन होननानै। जिखियानो जाया मानो बे आयदाखौ आं मिथिला। दा नोंथांमोना नायफैबानो जाबाय क'क्राझाराव। बेयाव खेलाया क'क्राझाराव होनब्लाथाय एसे आलदा जायो, बिराद हिट जायो आरो बहुद अडियेन्स जायो, बहुद नायगिरिफोर फैयो क'क्राझाराव। सिगाङावबोथ' नायखांबायानो नङा होमबा? आरो एबारबो पुरा हिट जाखागोन बेखौ हमनानै मोनखाबाय। ओमफ्राय सोरबा सोंहरबावदों दे, बै सोनोममोन सिथुमोनखौ सोंहरदों सोरबा बिसोरनि खौरां लाबो होननानै। सोनोम आरो सिथुमोना माबा अरगें FC आव गेलेयो अदालगुरियाव। दा बिसोर लिग गेलेगासिनो दङ अरगें FC नि जानानै। सोनोम आरो सिथु बिसोरो। ओमफ्राय एबारनि बड'लेण्ड FC आव बांसिन जायफोरखौ प्रेक्टिस खालामनाय नुदों, साख्रि मावनायानो बांसिन खोमा ना? साख्रि मावनाय गोजा होननानै बुंबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा खोमा। माने बे आदा शिब्रामोन, बेनिफ्राय आदा मनेस्वरमोन, आरो बे राजिबमोन, ओमफ्राय मिथिंगा नामा बे सासेन नामा, बिसोर साख्रि मावनायानो गोजा। दा साख्रि मावनायानो बांसिन एबार बड'लेण्ड FC आव। माबोरै जोगोन माबोरै गेलेगोन दायो जेबो बुंनो हाथ'ला। खेलाखौ नायबासो मिथिसिगोन। जिखियानो जाया मानो बड'लेण्ड FCआ देरहाथारनांगौ। बड'लेण्ड रायजोनि मान सन्मान लाखिनांगौ नङा होमबा? बड'लेण्ड होननानै बुङोब्ला जोंनि थैयाबो गोदौखाङो। जोंबो जिहेतु बर' आरो बड'लेण्डनि। दा होमबा नोंथांमोन नायफैदो क'क्राझारनि साइ स्टेडियामाव।
30 जुलाइआव फार्स्टआवनो दङ बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि तिनथायाव टुइसडेआव ओमफ्राय सानथाम बारखावनानै मोनसे गेम बिदि दैलि नङा दैलि गैया सोर देरहागोन नोंथांमोना एसे खोन्थाहरदो अननानै बड'लेण्ड एफसि आरो बे माबा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव फार्स्ट मेट्च बियो अर्गें एफसियाव खिन्थु डेन्जारानो दङ जेरै बे बारहुंखायाव गेलेग्रा मा होनोमोन बेखौ खिन्थु जों ओरैनो गाला होननानै बुङोमोन आरो माने बिसोरबो दङ अर्गें एफसियाव आनिफ्राय नोंथांमोना पिक्साराव नायोब्ला हमनो हाखागोन सोर दङ बिदिनो गपाल राभा बेनिफ्राय सोरमोनथाय अमितमोन बिसोर दङ दा बिसोरो एकदम बहुत मोजां गेलेग्राखा बे गालामोनाथ' डेन्जारखा गेलेनायाव दा अर्गें एफसिया एबार खिन्थु बिराद स्ट्रं